साफ्रोमनोबो रायजो राजाफोर आरो बे सफैनाय जोंनि मिडिया पार्सन साफ्रोमनोबो जोङो चिरां डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबि सोद्रोमाफोरनि जानानै खुलुमनाय जासिबाय। जोङो दिनैहाय जोंना फैबाय थानाय जे इलेक्सन बियो खाथि सफैथारबाय। बिनि थाखायनो जोङो दिनैहाय बेखौनो खावलायनो सानदों जोंनि रायजो राजाफोरखौ फैबाय थानाय जे इलेक्सन बेवहाय जोंनि एनडिएनि सापर्ट होनाय आरो इउपिपिएलनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारिनो गोसो गोथारै भट होनानै देरहासार जानो थाखाय जोङो खावलायनो सानदों आरो। ओमफ्राय जोङो बिथांनो मानो भट होनांगौ बा इउपिपिएलनो मानो भट होनांगौ बिनि जाहोनानो जाहैबाय जोंनियाव जे सान्थि सफैदों बे सान्थिखौ कन्टिनिउ खालामबाय थानाय माने बजाय लाखिनो थाखायहाय जोङो बिथांनो भट होनांगौ। ओमफ्राय लोगोसे जों जे 10 बोसोर 10 बोसोर जोङो जोंनि एमपि सिटखौ खोमानानै लानांबाय, जोंनि मान सन्मानखौ खोमानानै लानांदोंमोन, बेखौ जोङो बोखांफिननायनि थाखाय मोनसे सम सफैदों। बेनि थाखायनो रायजो राजाफोरखौ बे समखौ बे खाबुखौ लानो थाखाय आरो भट होनो थाखाय जोङो दिनै खावलायदों। ओमफ्राय लोगोसे आरो खावलायबावगोन दिनैहाय जोंनि जि बिटिआर दानि सरखार बियो सोलोंथाइ बिथिङावबो गोबां जौगानाय लाबोगासिनो दङ। जोंनि लाइमोनफोरखौ मोजां टेलेन्टेड लाइमोनफोरनो सुबिदा होदों। इउपिएससि एपिएससि कचिं सुपार 50 बायदि रोखोम बानायनानै दिनै प्रमद बर' बिथाङा सोलायनाय लाबोदों सोलोंथाइ बिथिङाव। बे सोलायनाया आरोबाव जाबाय थाथों आरो जाफुंसारसारदों बिनि थाखायबो जोङो बिथांनो नैबेयावहाय भट होनांगौ बेखौबो जोङो खावलायगोन। ओमफ्राय लोगोसे जोंनि जे समाजावहाय मोनसे डिसिप्लिन फैदों बा आब्रुथि फैदों, बे मोनसे आब्रुथिखौ जोङो लाखिबाय थानांगौ आरो बे आब्रुथिया अरायबो थाबाय थाथों। जाय आब्रुथिया बिपिएफनि समावहाय गैया जाबायमोन जोंनि समाजाव बियो दिनै फैफिनबाय। बेखौबो लाखिबाय थानो थाखाय आरो गोग्गो समाजा अरायबो जोंनि गेजेराव थाबाय थाथों बिनि थाखायबो जोङो एबार रायजो राजाखौ भट होनानै देरहासार जानो थाखाय देरहासार जाहोनो थाखाय जोङो खावलायगोन। लोगोसे जोंनि जे इमप्लिमेन्टेसन जानो गोनां दंबावो, माखासेया जानानै थांबाय। बे आद्रा थानाय इमप्लिमेन्टेसन जानो गोनांखौ मावफुंनो थाखाय आरो दानि सरखारखौ सुबिदा होनो थाखाय बे इलेक्सननि गेजेरजों बिथांमोननो सुबिदा होबावनो थाखाय जोङो रायजो राजाखौ भट होनो थाखाय खावलायगोन। आरो लोगोसे जोंनि स्पेसियेलि जोंनि गासै रायजो राजानि समस्याफोरनि अनगायैबो जोंनि एनडिएफबिफोरनि जे माखासे समस्याफोर दं बेखौहाय सुस्रांनायनि थाखायबो जोङो दानि सरखारखौहाय जोङो सुबिदा होबाय थानांगोन। आरो दानि सरखारा जोंनि माखासे एनडिएफबिफोरनि जि केस बे केसफोरा दिनै जोबनानै थाङाखै, सोरनाबा दाबो सामन फैबाय थायो। दा बेफोर केसफोरखौ सल्भ खालामनो थाखाय दानि सरखारा नाजागासिनो दङ आरो बिथांमोनखौ मावबाय थानो थाखाय सुबिदा होनो थाखाय जोङो बे भटनि गेजेरजों देरहासार जायोब्ला बिथांमोना सुबिदा मोनगोन। आरो जों गासै रायजो राजाफोराबो आरो जोंनि सोद्रोमाफ्राबो बिथांमोनखौ मदद होनांगौ आरो बिथांमोना बे केसफोरनि सोमोन्दै सुस्रांनायनि खामानिखौ बिथांमोना मावबाय थागोन। ओमफ्राय लोगोसे बेजोंनो जोंहा दंबावो एक्स ग्रासिया, जोंनि मुंख्लं जानायफोरनि जे एक्स ग्रासिया बेखौबो जोङो होजोबनो हायाखै, मावगासिनो दङ आरो बेबो दानि सरखारा बेखौबो मावबाय थागोन। आरो बेखौ मावफुंनो हानायनि थाखायबो जोङो बिथांमोननो भटखौ देरहासार जानानै सुबिदाखौ होनांगौ। आरो लोगोसे जोंना दैदेनगिरिफोरजों लोगोसे रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दाबो जोंना जेलाव दङ, बिथांमोनखौबो जोङो दिनै दिहुननो हायाखै। बेनि बेलायावबो जोंनि बिटिआर सरकारा बा प्रमद बर' दैदेननाय सरकारा नाजागासिनो दङ, फाइनान्सियेल मदद हरगासिनो दङ आरो गोबां एडभकेटफोर दिनै सायख'नानैहाय केस सोलिगासिनो दङ। बिथांमोनखौ बरननायनि उदां खालामनायनि नाजागासिनो दङ। दा बेनि थाखायबो जोङो बिथांमोना मावबाय थानो हाथों आरो बिथांमोनखौ दिहुननो हाथों, बेनि थाखाय जोङो बे इलेक्सनावहाय जोङो रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि सोद्रोमाफोरखौबो भट होनो थाखाय जोङो खावलायगोन आरो। ओमफ्राय गोदोहाय बेफोर समस्यानि फारसे बिपिएफ पार्टिया जेबो आखायाव लानाय नुवामोन, जों गोदोनिफ्रायनो नुबोदों। बिथांमोना बै समावबो जोंनि सोद्रोमाफोरा गोबां जेल जादोंमोन, खिन्थु जोंनि एनडिएफबिफोरनि इसुफोरनि सोमोन्दै बिपिएफ सरकारा जेबो बुंनाय जायामोन। दानि सरकारा
गोसो गोथारैहाय बेखौ नाजाबाय थादों। मानो होनब्ला दानि जे एकर्ड खालामनानै लाबोनाय बेयाव NDFB-फ्राबो साइन होदों। बेवहाय जों NDFB-निफ्रायबो जोंनि गोबां दैदेनगिरिफ्रा सागान होदों। बेनिखायनो बे एकर्डनि फारसे दानि सरकारा मोजाङै मोनसे इन्टारेस्ट दङ। बेनिखायनो जोङो बे सरकारखौ जोङो लाखिबाय थानांगोन आरो फैबाय थानाय जे इलेक्सन बिथां जयन्त बसुमतारीखौ जोङो देरहासार जानो थाखाय जोङो बयखौबो खावलायगोन आरो जोंनि NDFB-फोरनि जि समस्या बे समस्याफोरनि सायाव बिथाङा मावगोन आरो बेजों लोगोसे जोंनि जि दैदेनगिरि बिथां गबिन्द बसुमतारी सार आरो जोंनि फेरेंगा सार बिथांमोना जोंनि NDFB-फोरनि जि समस्या बिनि सायावबो बिथांमोनाबो मावगासिनो दंखायो। बिथांमोनखौबो जोङो बाख्नायगोन। लोगोसे जोङो दिनै नैबे जयन्त बसुमतारीखौ जुदि देरहाहोयोब्ला आरो जोंनियाव साबसिन मोनसे थासारि फैगोन होननानै जोङो मिजिंथिनानै साफ्रोम रायजो राजाखौ जोंनि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो खावलायनानै जों आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय।